बाथि बरायनाय आरो बान्था गथायनाय फोरबो 2024खौ बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिनि सामलाय आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिंआव खुंनाय जायो। बे बरायनाय आरो बान्था गथायनाय फोरबोनि गेजेरजों खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसा गलदंपारा गामिनि थागिबि मुस्रि प्रताप ब्रह्म आरो अनसुलि ब्रह्मनि फिसाज्ला मुस्रि देरहासार ब्रह्म बिथाङा बर', गोरलै बिगियान, समाज बिगियान आरो बुहुमखौरां आयदायाव लेटार लानानै गासै 467 नम्बर 77.83 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाखौ गांसे मानबिलाइ आरो फुल दाननि होना बान्था गथायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो रुनिकाटा फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म, माननि आलासि महरै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मिस्टर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि दीपक महिलारी बिथांमोना। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आरोबाव बैसाग जोबसि समखौ लानानै बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा सेथि रंजालि बैसागुखौबो फरायसालिनि सामलाय आफाद, फोरोंगिरि, दिथागिरि, फरायसा जथायै फरायसालिनि लांगोनायाव दिनै गाजा गोमजा रंजानानै खुंनाय जायो। दिनैहाय जोङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनिफ्राय जे देग्लायनि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जोंहा बरायनाय आरो बान्था गथायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिया एसे सिगाङाव जोबनानै थांबाय आरो बे बान्था गथायनाय हाबाफारिजों जोङो जोंनि नैबे हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। जोंनि रुनिकाटा फरायसालिमानि जोंहा गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। जोंनि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि जोंहा दैदेनगिरिफोर बाहाय बाहागो लाफैदोंमोन। गुबुन गुबुन आफादनिफ्राय बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिदों। आङो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि जानानै आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोन्दों जे देग्लाय जोंनि नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोंहा 7 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा बिथांमोननि गेजेराव 7 फरायसाफ्रा 100% उथ्रिसार जानायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो गिबियाव फरायसाफोरनिसिम आङो साबायखर जासिदों, दिथागिरि बिथांमोननोबो आं साबायखर जासिदों आरो जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोननोबो आं साबायखर जासिदों जे थांनाय बोसोरावबो जोंहा नैबे फरायसालिनिफ्राय 100% मेट्रिक पास जानायखौ जोङो मोननो हादोंमोन। देग्लायबो जों 100% मेट्रिक पास जानायखौ जों मोननो हादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समावबो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा निस्सय 100% उथ्रिसार जानानै फैबाय थानाय समाव गावखौ सासे राफोद दैदेनगिरि, सासे मावख'ग्रा आरो डक्टर, इन्जिनियार आरो प्रफेसार, लेक्सारार जानो हानायनि थांखिया निस्सय बिथांमोना निस्सय लागोन आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोनखौ साफा सुबुं धोन महरै जों मोननो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आं दिनैहाय बेखौनो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंहा बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा देग्लाय सेथि रंजालि बैसागु फालिथाय 2024 बेखौ जोङो फालिनो मोननानै बा फालिनो हानानै आं खोब गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों देग्लाय जोंहा बैसाग दाननि 31 बैसाग 1431 बे जोबथा जोंनि बैसाग दानाव जोङो जोंनि बे फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि दिथागिरिफोर, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहाय ज' बाहागो लानानै जोङो देग्लायनि जे सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेखौ जोङो गाजा गोमजायै जोङो फालिफुंनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो जोंनि रंजालि बैसागुखौ जोङो फालिलांबाय थानो हाथों आरो जोंनि हारिमु, जोंनि इयुन बिथिंफोरखौ जोङो गोजोर खालामनायाव जोंनि गोदान जोलैफोरनो मोनसे दिथा गोनां लामाजों जों निस्सय जोङो दिन्थिनानै गालांनांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि बे गेदेर रंजाथाइ फोरबो बैसागुखौ जों मुलुग दरबाराव जोंहा गायसननांगौनि थाखाय मोनसे थांखि आरो नोजोर जोंहा निस्सय लानांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बे हालामाव थानाय गासै हारि माहारि बिथांमोनखौबो जोङो बे बैसागु फालिनायाव जोङो बाहागो लाहोनायनि थाखाय आरो मुलुग दरबाराव गासैबो हारि माहारिखौ जोङो फोजाखांनानै बे रंजाथाइ फोरबोआव बाहागो लाहैनानै जोंनि
रंजाथाइ फोरबोखौ जाहाथे मुलुग दरबाराव जों गायसननो हायो बे बाथ्राखौ लानानै जों दिनैहाय बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानो सिगांदों आरो फैबाय थानाय समाव जोङो लानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो।